जे फेलिसिटेशन प्रोग्राम खायने होनो चाहिए माने एक्चुअली किसा जों ले दुई पाइहा हानि बाङै जोंनि जत एमएलए कतालगनो आं नाकार सानो जों तेसा दायति जों खायनानि दं माने हाइफानो जोंनि एमएलए रंनि बिसिङाव बर'नि जानजा बिजि शिड्यूल दं माने बागै एक दिनाव बर'नाव मावानि ब्लै असुबिदा दिनैबो गोदोंमानि यागल प्रोग्राम खायफानो जोंनि दै 5 जना एमएलए फाइमालिया बर' हाइफानो जतनो खबर मानजा फाइमायाफानो आं बर'नो दिनैनो प्रोग्रामनि बिसिंति बर'नोबो हामबाय याफारो जों जतनो खातम लायजाक जोंनि एमएलए रगनो दैयै कताल जों एमएलए मालाय माने जोंनि दफानि जाति जों जतनो जिउ जोंनि दिप्रासा दफानि हामख्रायनि बागै बर' गोदोंमा बोसोरावै आन्दोलन खाय फाइजागरावबो दङो सभा खाय फाइजागरावबो दङो दिनै अपरचुनिटि माखा दफानि बागै बर' सामों खायनायनि बागै जोंनि एक्सपेक्टेशन ब्लेक गोबां जोंनि एमएलए रंनि बिसिंति फाइनाय साल जोंनि दफातैबो चाबजागै फाइथों बर'नि सामों हमंबाय जोंनि दिप्रासा दफाराव जतनो हामख्राय उङै फाइनाय आंनि आसामाव दङो दिनै जों बर'नो कुनो एकटा स्पेशल के फेलिसिटेशन रथानिव जों बर'नो गिफ्ट बा मोमेंटुराव स्पेशल के आसो गाहाम खायै रयमालिया हाइफानो जोंनि हामजागमों जोंनि वानसमों थानसा दंनाय जों बर'नो मानैबाय गाहाम रवै फुनुंमायाफानो जों बोखाबाय रलायनाय बोखाबाय हामजाग माने गायसा मोमेंटु जों बर'नो रनाय जोंनि जे ताबक कताल एमएलए र निरक जतनो सिउ जतनो जोंनि दफानि बागै फाइनाय साल सामों खायनाय दै खायैबो फाइजा गोबांमा दङ इनके आं अमनो कयनायनि मुसुबो दिनैनि जोंनि फेलिसिटेशन प्रोग्रामनि बिसिंति जोंनि कथालायमों जों तिप्रा हास्तिवतैबो ग्राक मा खायलेने जे ताबक जों तंमानिसाय जे ताबक तंमानिसाय जों बोसकां फाइनाय साल तैबो गाहाम सामों खायलायै कथालायमानि बिसिंति ताङै जोंनि तिप्रासा दफारावनो जों यूनाइटेडलि बाहायके सामोंनो जों डेलिभारि खायमानाय अमो जों सागथालायने दिनै आं आसो सावनि नाया दानि के जों जोंनि एमएलए रक जोंनि एमबिसि रक जोंनि एम रक जतनो जानजा प्रोग्राम शिड्यूलबो दंफियो जोंनि लिडार्स रकनि बिसिंतिबो जों कक खानालायनाय पाइथाक जरा आं निरावनो कबंनायनि मुसुबो जोंनि लिडार्स रक